खुलुमबाय स्टुडियोआव दं आंखिलिकां ब्रह्म दिनै क'क्राझार आसाम साहित्य सभा हलाव AIET नि GT फाउन्डेसन डे हाबाफारि खुंफुंदों। बर' लाइमोन बावथिना मोसाहारिनि दैदेननायाव माखासे लाइमोन आइजोफोरखौ लानानै 2014 मायथाइयाव जोनोम मोननाय AIET नन गभर्नमेन्ट अर्गानाइजेशना दिनै गावसोरनि GT गायसनथाय सानखौ क'क्राझारनि राजमेला फोथारनि साखाथियाव थानाय आसाम साहित्य सभा नब्लाङाव खुंफुंदों। एक्शन फर इनक्लुजन एन्ड इम्पावारमेन्ट ट्रास्ट बे सरकारि गौथुमनि गेजेरजों माखासे आइजो हान्जाया थांनाय 2024 मायथाइनिफ्रायनो क'क्राझार हालामनि आइजो बेंगुरि आरो देहायारि लोरबांथि सुबुंफोरनि थाखाय खामानि मावबोगासिनो दं। आइजो बेंगुरि आरो देहायारि लोरबांथि सुबुंफोरखौ माखासे बिथिङाव गावारि रोंगौथिनि जौगाथायनि आदब खायदा फोरोंनायजों लोगोसे गावनि आथिङाव गसंथाहोनो आरो बेंगुरि सुबुंफ्रा सरकारनिफ्राय मोननो गोनां मोनथायखौ खाबु खालामनानै होनाय बायदि हाबाफारिनि गेजेरजों बेंगुरि सुबुंफोरनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय AIET आ थांनाय गोलाव 10 बोसोर सिगांनिफ्रायनो आन्दोयै खामानि मावगासिनो दं आरो बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लादों क'क्राझार डिस्ट्रिक्ट ससियेल वेलफेयार अफिसार काम IC डिस्ट्रिक्ट सेल्फ प्रोटेक्शन जेन्टु फुकन शर्मा, तितागुरि डेभलपमेन्ट ब्लकनि BDO प्रकाश चन्दा, डिस्ट्रिक्ट सेल्फ प्रोटेक्शन इउनिटनि प्रोटेक्शन अफिसार IC सावलाव ब्रह्म लोगोसे नेरसोन NGO नि डाइरेक्टर राजु नार्जारि बिथांमोना बाहागो लायो। जोङो बिसोरजों दा बिसना मोनसे एसोसिएशन दङ, दावगा एसोसिएशन होनो आरोखि, क'क्राझार डिस्ट्रिक्टआव दङ, अल वुमेन विथ डिसेबिलिटी एसोसिएशन। दा बेनि आन्दाराव बिसोरना सेल्फ हेल्प ग्रुपबो दङ। बे सेल्फ हेल्प ग्रुपआ जाहैबाय खालि डिसेबल पर्सनल आरोखि। दा बेनि आन्दाराव बिसोरो दा मशरुम काल्टिभेशन खालामगासिनो, मशरुम काल्टिभेशन खालामगासिनो आरो बिसोरो प्लास्टिक वेयर बेगबो बानायगासिनो दं दा आरो धुपखाथि बानायगासिनो दं, जेखौ जोङो स्किल डेभेलपमेन्ट हिसाबै बिसोरनो जों माखासे बेफोरबायदि ट्रेनिं होदों। दा बेजों लोगोसे जोंनि आइजोफ्रा बेखौ खामानि मावगासिनो दङ। दासिमाव नोंथांमोना बबे एरियायाव बेफोरबायदि ट्रेनिं होनाय बा एवारनेस जोङो दा जोंना मोनथाम माबायावहाय जोङो खामानि मावो। जोङो ओरैनो मोननै ब्लकआव खामानि मावदोंमोन क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो, मोनसेया जाहैबाय क'क्राझार ब्लक तितागुरि ब्लक जे होनो, आरो लोगोसे बेजोंहाय दतमा ब्लक। ओमफ्राय दा जोङो दतमा ब्लकजों जोङो दा गोदानै मोनसे ब्लक लादों, कसुगाव ब्लक, बावबो मावनो थांगासिनो दं, जों इन्टारभेनसन खालामगासिनो दङ बे एरियायावहाय। नोंथांमोननि बे AIET आव बेसेबांखिनि सोद्रोमाफ्रा खामानि मावगासिनो? जोंनाव दा जोंनि माबायावहाय बेनिफिसियारिखौ बुङोबा ना जोंनि स्टाफा दा ओरैनो फुल टाइम स्टाफा 7 आरो जोंजों भलेन्टियार्सफोर दङ, बिसोरो 3 जागोन। जों गासै टटेल होननो थाङोबा भलेन्टियार आरो स्टाफजों लायोबा जोङो 9 जनसो जागोन आरो जोंनावहाय दा। नोंथांनि जे 10 बोसोरसो स्ट्रागल गभर्नमेन्ट तरफनिफ्राय नोंथांमोना फाइनान्सियेल एसिस्टेन्स बा माबा मोनसे हेल्प मोनफेरबाय नामा? जों बिदि एप्रोच खालामनाय जायाखै, खिन्थु ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टआ जोंजों बिराद मोजाङै खामानि मावफादों। जोङो बिसोरजों लोगो नांफानानै मेडिकेल केम्पबो खालामदों, जेरावहाय बहुत सुबुङानो सार्टिफिकेट मोननो हादों, UID कार्ड मोननो हादों आरो बेनि उनावहाय जोंनो हुइलचेयारनि थाखायबो जोङो एप्रोच खालामदों, हरदोंबो, खिन्थु जोङो गोबाङै मानसिफोरनो दासिमबो हरनो हायाखै। जोङो जोंनि माखासे फान्डार्सफोर दं, बिसोरनि थ्रुयै जों माखासे सुबुंफोरनोबो हरनो हादों। दा बे मोनसे गभर्नमेन्टजों जों खामानि मावदों आरो। एक्शन फर इनक्लुजन एन्ड एम्पावारमेन्ट ट्रास्ट AIET बेखौ बुङो। जोंना बे अर्गेनाइजेसना मैदेर खर'आव दङ। जोङो थांनाय 2014निफ्रायनो बुंनो थाङोबा खामानि मावबोगासिनो दंमोन। 2014आवथ' जोङो रेजिस्टार खालामदों, खिन्थु बिदि मावथारनाय जायाखैमोन। 2015निफ्रायसो जों मावनाया जादोंमोन।
जेलानाखि जों स्टार्ट खालामोमोन होमबा डिजेबल होननाया मा बेखौ मिन्थियामोन मानसिफ्रा बेनि उनावहाय जोङो थाङै थाङै जों एवेयारनेस प्रग्राम होबोबाय माबाय दिनै होबोनानै माखासे बेनिफिट्सबो जों होदों जोंनि बेनिफिसियारिसफोरनो दिनैहाय जिथि फाउन्डेसन डे जाबोबाय जोबोद गोजोननाय मोन्दों जों बेसिम फैनो हादों आरो बेजों लोगोसे जोंना जाहैबाय जोंनि स्टाफआवबो जों वुमेन गोजा थ' बियो वुमेन लिड अर्गेनाइजेसन आरो जेरावहाय जोङो बहुत खम वुमेन लिड अर्गेनाइजेसन नुनो मोनो जोंना जोंनि अर्गेनाइजेसना मोनसे बिदि आरो ओमफ्राय बेजों लोगोसे जोङो बेखौनो मेसेज होनो सानोदि जाय सुबुंफ्रा गावखौनो गाव नोरजिया सानो जेब्लायबो बिदि साननो नाङा गाव मोनसे गावनि जे गावनाव मोनसे आन्डारस्टेन्डिं थानांगौ आरो आन्डारस्टेन्डिं लोगोसे जे माखासे जोंनाव फैनो हागोन जोङो बेनिफिट्स स्किम्स बेफोरखौ जोङो सांग्रांथि खालामहोनो हायो जेरावहाय सार्टिफिकेट मोनो जों एडभकेसियाव खामानि मावो एडभकेसिया जाहैबाय जोङो सार्टिफिकेट गभर्नमेन्टजों मारै सार्टिफिकेट मोनो बेखौ जों खोन्थानानै होयो बेनि उनावहाय माखासे डिसेबल पेन्सन दङ स्किम दं जों बेखौ गभर्नमेन्टजों लिंक खालामनानै होयो आरो बेजों लोगोसे बहुत मानसियानो मिथिया बे UDID कार्डखौ इउनिट आइडेन्टिफिकेसन कार्ड होननानै बुङो आरोखि आं दिनैहाय बे निउस चेनेलनि थ्रुयै मानसिफोरखौ मिथिहोनो सानो दे बेयो मोनसे कार्ड जेरावहाय डिसेबल मानसिनि थाखाय बिराद गाहामथि बे नङाबा बिसोरो बेनिफिट्सखौ मोना थ' बेनो मोनसे दिनै जोंना मोनसे रंजानाय दिन 10 बोसोर जेखौ जों डिकेड सेलिब्रेसन होननानै बुङो आरो उनावहाय जों बेखौनो इयुनावहाय आरो जोङो बेनिफ्राय साबसिन खामानि मावलांनो हायो बेखौनो जों आसा खालामो स्पेसियेलि बेथ' बिराद गोलाव लामा हान्थिबाय जोङो आरो सासे आइजो जानानैबो बिराद खस्थ' जायो मानोना अबहायबा थाङोबा जों खोनासंजायाबो मालाबा खिन्थु दा ओरैबायदि सफैबाय कि AIT खौ दा बयबो मिथियो थ' बेनि थ्रुयै जोङो सानोदि मोनसे माइलस्टन बा मोनसे एसे थाखोसिम जों सफैबाय होननानै आरो बेनि उनावहाय दा जोंनि इन्टारभेनसन एरियायाव आरोखि एटलिस्ट जोंनि इन्टारभेनसन एरियायावहाय बयबो डिसेबिलिटिनि फारसे सांग्रांथि दङ दा बेखौ जों मोनसे गोग्गानाय जोंनि थाखाय मोनसे मोजां AIT नि थाखाय मोनसे मा होननांगौ बेखौ जाफुंसारनाय आरो আজি AIT AIT লগত আমি যোৱা 4 বছৰে কাম কৰিছোঁ একেলগে আৰু অকল অসমত বুলি নহয় উত্তৰ পূৰ্বাঞ্চলতে এনেকুৱা এটা সংস্থা যোনে মহিলা আৰু ডিসেবিলিটি থকা মহিলাৰ লগত কাম কৰে আমি বহুত সংস্থা দেখিছোঁ যোনে ভাল কাম কৰি আছে আৰু তাৰে মাজতে AIT এটা যাৰ আমি নাম সদায় সকলোৰে আগত ল'বলৈ নাপাহৰোঁ কাৰণ ভাউটিনা ৰিমঝিম সমাইনা অঞ্জলিহঁতে যিখিনি কাম কৰি আছে সেইখিনি আজিৰ সমাজত মহিলা মানুহক সমাজে যি ধৰণে চায় যিটো স্থানত ৰাখে সেই গোটেই চ্যালেঞ্জেছখিনি সন্মুখীন হৈ ইমান এটা ষ্ট্ৰেংথ লৈ কাম কৰি অহা এইখিনিৰ কাৰণে বহুত সাহস লাগে আৰু সেইটো AITয়ে কৰি আহিছে আমি AITক বেষ্ট উইশেছ আগবঢ়াইছোঁ আৰু আমি যেনেকৈ আমাৰ যিখিনি ক্ষমতা থাকে আমি AITক লগ দি যাম একেলগে কাম কৰি যাম আৰু আশা কৰিছোঁ যে আপোনালোক সকলোৱে কোকৰাঝাৰ হওক আৰু অসমৰ বাকী আৰু উত্তৰ পূৰ্বাঞ্চলৰ সকলো মানুহে AITৰ লগত কাম কৰক মিলি আৰু তেওঁলোকে যিটো এটা কজৰ কাৰণে কাম কৰি আছে সেইখিনি যাতে তেওঁলোকে সফল হয় আৰু যিমান মানুহ ইয়াৰ পৰা লাভৱান হ'ব পাৰে তেওঁলোকৰ সাৰ্ভিসৰ পৰা সেইখিনি যাতে হয় তাৰ হেতুৱে কামনা কৰিছোঁ আৰু মই ৰুটছ টু ব্ৰাঞ্চেছ ফাউণ্ডেশ্যন বুলি এটা সংস্থাৰ লগত কাম কৰোঁ আমাৰ ফালৰ পৰা শুভ কামনা থাকিলে আৰু একেলগে কাম কৰি যাম বুলি আশা কৰিছোঁ
मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखि खुंगा 4-13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय जानो थांगासिनो दं। थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ फारफ्रोमबो बिथिङाव जौगाहोनो थाखाय थाद'नाय गैयै हाबा मावबोगासिनो दं। बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौ गोथाङै दोननो आरो गेरेमसा बर' माहारि दालांनो थाखाय बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै देग्लायबो 4थि खेबनि थाखाय मोन 21 दख'रा आफादनि गेजेराव 13 बोसोर बैसोनि सिङाव हौवासाफोरनि जोलुर बादायलायनायखौ फैगौ 2024 मायथाइनि 28 जुलाइनिफ्राय 11 आगस्तनि गेजेराव RNB मेम'रियेल अमालगामाटेड गोजौ फरायसालि गाम्बारिबिलनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो थि खालामदों। बेनिखायनो गेलेमु बिथिंखौ आगानसे दावगाहोनायनि मिजिं लानानै खुंनाय हाबाफारिखौ फैगौ 28 जुलाइ खालि बेखेवनाय हाबाफारियाव जोलुर मोजां मोनग्रा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै थुलुंगा होफैनो थाखाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गुरै हांख्रायहरदों।